बास्का डिग्री कलेज बियो जोबोद माने मोनसे गोजाम कलेज आरो बे कलेजाव दिनै 33थि बोसोर गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बेवहाय जादों आरो बे गोदान फरायसाफोरखौ बरायनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव आं बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदों। अदेबानि आङो बे फरायसालिमानि जे गभार्निं बडिनिबो आफादगिरि आरो बे आफादगिरिनि बिबानखौ लानायनि उनाव थारैनो बे कलेजाव माखासे जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार बे इनफ्रास्ट्राक्चारफोरनि जिखिनि माने जेंना बे जेंनायाबो एसे सुफुंजानो थांगासिनो दोङो। बेवहाय मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि थाखाय गोनांथिमोन। बेखे एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि जिखिनि लुफुंनाय बे लुफुंनाय हाबाफारिया जागासिनो दोङो आरो 2023 आरो 2024 मायथाइनि जि बिटिआरनि रांबावजा बे रांबावजायाव सोलोंथाइ बिफाननिफ्राय बेवहाय जि फरायसाफोर बे फरायसाफोरनो थाखाय बेवहाय माखासे माने अडिट'रियामनि गोनांथि दोङो आरो बेवहाय लाइब्रेरिनि गोनांथि दोङो आरो बैखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारनिफ्राय 1 कौटि रां बेवहाय मोनसे माने 1 कौटि रांनि मोनसे मा होननानै बुंदों आसनि बेखौ बेवहाय होनाय जादों आरो बेवहाय नुदों बे नैबे जिखिनि फरायसाफोर बे फरायसाफोरा आगोलनिख्रुइ बेवहाय गोबां फरायसाफोरा बांदों आरो जि माने बिटिआर सरकारा जि बिटिआर सुक्तिनि जि 6.3 बे 6.3 बायदियै जि फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनाय जिखिनि माने दफा जि माने क्लज बे क्लजखौ बिटिआर सरकारा बेखौ मावफुंनो थांगासिनो दोङो आरो बेवहाय मिजिंथिदों जिखिनि नर्म्स बा क्राइटेरियाखौ बिटिआर सरकार बा सोलोंथाइ बिफाना बेखौ खालामदों आरो बेवहाय बास्का डिग्री कलेजा बियो फैबाय थानाय समाव बियो मोनसे मोजां रादाब मोननो थांगासिनो दोङो मोननो थांगासिनो दोङो आरो बे बास्का डिग्री कलेजानो जोंनि नैबे बरमानि नलबारिनि साहा ओनसोलनि मोनसेल' माने गोजौ सोलोंथाइनि बियो फसंथाइ आरो बे हिसाबै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बे कलेजाव फैखांबाय आरो बे हिसाबै बिथाङा बे फरायसालिमानि सोमोन्दै जोबोद मोजाङै बिथांनियाव गोसोआव हाबनानै दोङो आरो बै हिसाबै बिथांनि जिखिनि मोनसे नाजानाय बे नाजानायाव नैबे बास्का डिग्री कलेजजों लोगोसे जायफोरा क्राइटेरियायाव गोरोबनाय जिखिनि कलेजफोर दोङो बे कलेजफोरा थाबैनो सरकारि जानो थांगासिनो दोङो 10 खान फरायसालिमाफोरा। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।